UPL लाइमोन गांखंनि बानजायनायाव माराथन खारनाय हाबाफारि रान फर ड्राग्स फ्री बडोलेण्ड मोन्थोरजों खुंनाय जादों माराथन खारनाय बादायलायनायखौ बडोलेण्ड आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे गुबुन बायजो रायजोनिफ्राय गोबां लाइमोनफ्रा बाहागो लाफैदों बे माराथन हाबाफारियाव मिरु UPL लाइमोन गांखंनि बानजायनायाव दिनै लाइमोनफोरनि थाखाय बडोलेण्ड ड्राग्स उदां मोन्थोरजों माराथन खारनाय बादायलायनाय हाबाफारि खुंनाय बे बादायलायनायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बे माराथन खारनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै चन्द्रपारा दतमा जानानै रामफलबिलि RNB फोथारसिम गासै 34 किल'मिटार जानथायसिम जोबफैयो बे माराथन खारनायाव खमैबो 500नि बांसिन लाइमोनफ्रा बाहागो लाफैदों आसामनि अनगायैबो उत्तर प्रदेश बिहार सोनाब बंग आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बे माराथन खारनायाव बाहागो लाफैदों UPL लाइमोन गांखंनि बानजायनायाव खुंनाय बे माराथनाव सेथि बान्थाखौ मोननो हादों सोनाब बंगनि पंचनन बेराया लोगोसे नैथि बान्थाखौ उत्तर प्रदेशनि शिव कुमार निषाद आरो बाक्सा जिल्लानि हितेश बर'आ थामथि बान्थाखौ आवग्रिनो हायो बान्था महरै सेथि मासि आवग्रिनो हानाय बादायगिरिया 50,000 रां नैथि बान्था महरै 25,000 रां आरो थामथि बान्था महरै 15,000 रां होनाय जायो दिनैनि बे माराथन खारनायखौ बेखेवनाय हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे MLA लरेन्स इस्लारि मिरु UPL लाइमोन गांखंनि आफादगिरि डक्टर नीरज स्वर्गियारि गाहाय नेतारि डक्टर सांग्रां ब्रह्म MCLA माधव चन्द्र छेत्री आरो UPL लाइमोन गांखंनि गुबुन गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाफायो আমার UPL যুব শাখাৰ পৰা মাৰাথন এটা প্ৰতিযোগিতা ইয়াত অৰ্গেনাইজ কৰা হৈছে টিমটো হ'ল ড্ৰাগছ মুক্ত এটা সমাজ গঢ়ি তুলিবৰ কাৰণে UPL দলৰ যুৱ শাখাই বিভিন্ন জিলাত মাৰাথন ৰেচৰ আয়োজন কৰিব আজি প্ৰথম কোকৰাঝাৰত আৰম্ভ কৰা হৈছে বনৰগাঁৱৰ পৰা ৰামফলবিললৈকে যাব প্ৰথমে বনৰগাঁও ফিল্ডৰ পৰা আৰম্ভ কৰা হৈছে চন্দ্ৰপাৰা ৰিয়েলিটি পাব্লিক স্কুল ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ তাৰপিছত দতমা বজাৰ হৈ পেলাই চাৰফাংগুৰি ইয়াৰ পিছত ৰামফলবিল ৰূপনাথ ফিল্ডত অন্তিম যিটো স্থান সেইটো দিয়া হৈছে মুঠ 34 কিলোমিটাৰ এইটো মাৰাথন ৰেচটো হ'ব তো আমি দেখিবলৈ পাইছোঁ ইয়াত আমাৰ অসমৰ বাদেও বিভিন্ন বেলেগ বেলেগ ৰাজ্যৰ পৰাও ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে যেটো খুব আমাৰ কাৰণে উল্লেখনীয় এটা দিশ বুলি আমি ক'ব লাগিব সঁচাকৈ এই যে মাৰাথন ৰেচ এই মাৰাথন ৰেচটো যে ইয়াত উদযাপন কৰা হৈছে এইটো প্ৰচাৰ হৈছে এটা ড্ৰাগছৰ বিৰুদ্ধে এটা সজাগতা আনিবৰ কাৰণে UPLৰ যুৱ শাখাই আজিৰ পৰা এইটো আৰম্ভ কৰিছে 5টা ডিষ্ট্ৰিক্টত 5টা এনেকুৱা মাৰাথন ৰেচ হ'ব তো আমি ভাবোঁ অলপ হ'লেও আমাৰ যি UPLৰ যিটো টাৰ্গেট যে তেওঁলোকে যে ড্ৰাগছৰ বিৰুদ্ধে কাম কৰিব ওলাইছে ইয়াত তেওঁলোকে সফল হৈছে বুলি মই ভাবোঁ নিশ্চয় আমি দেখিবলৈ পাইছোঁ ঝাৰখণ্ডৰ পৰাও আহিছে UPৰ পৰাও আহিছে তেনেকুৱা 3-4খন ৰাজ্যৰ পৰাও ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रीमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year अंडर ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइंस एडुकेशन इकोनॉमिक्स हिस्टरी आरो ससियोलॉजी आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेंस एकाउंटेंसी मार्केटिंग मैनेजमेंट आरो HR मैनेजमेंट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन
गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पोर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरूम एयार कन्डिशन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडिल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसन्नो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन